सानफा एफा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बाथ्राफोरा सोलायगासिनो दं। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बाथ्राफोरा सानफा एफा सोलायबाय दं। सिगांनि सानाव मा बुंदोंमोन आरो दा मा बुंखो? मानोना बे समाव सिगांनि सानाव बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव जेब्ला बिटिसि आव जों पावाराव फैयोब्ला बिजेपि राजखान्थि हान्जाया जुदि फैयोब्ला बे समाव भिसिडिसि राजखौ गैया खालामगोन एबा फोजोबस्रांगोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे समाव बिथांनि बुंनायखौ गिबियावनो नायग्रोना ला। এইকেইদিনো অৰুণোদয় আমি ফৰ্ম বিলাই আছো। মোক ডিচিয়ে কয় যে স্যাৰ ভিচিডিচিয়ে ফৰ্ম লৈ গ'ল। আৰে এইটো কি বস্তু ওলালে? একো বুজিয়ে নাপাওঁ। ক'ত মানুহে কেনেকে ৰাতি ৰাতি ভিচিডিচি হয় বুজিয়ে নাপাওঁ। সেইকাৰণে এইবাৰ আমি ৰাইজক কৈছো যে ইলেকশ্যন হ'ব দিয়ক, বড়োলেণ্ডত ৰাইজৰ চৰকাৰ চলিব, ভিচিডিচিৰ চৰকাৰ আৰু নচলে। ইয়াতে ভিচিডিচিৰ চৰকাৰ নচলিব, ৰাইজৰ চৰকাৰ চলিব লাগিব। बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदोंमोन एबा मोनसे बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो बाहागो लानानै बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव बिसिडिसिनि जाखिनि बेवहाय चेयारमेन दङ एबा चेयारमेन आरो गुबुन गुबुन बिसिडिसियाव थानाय सुबुंफोर, बे सुबुंफोरा रायजोनिफ्राय फैनाय आरो हादरनिफ्राय फैनाय माखासे स्किमफोर, बे स्किमफोरखौ जाख्लयो आरो बिथांमोना फैसा होआबानो एबा फैसा लायाबानो जे बैफोरखौ होआ होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आरो बेनिफ्रायनो बिथाङा बुंथिदोंमोन जे भिसिडिसि राजखौ जोङो फोजोबस्रांगोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। नाथाय बिथांनि बुंनाय रावफोरा, बे रावफोरा सोलायनानै आरोबाव आलादा महर मोनदों आरो आलादा महरै बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों आरो दा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बे हिमन्त बिश्व शर्मानि रावा एबा बिथांनि बुंनाय बाथ्राया आलादा जाबाय। सिगांनि बाथ्राया आलादामोन, नाथाय बिथांनि बुंनाया सिगांनिजों गोरोबालासिनो मोनसे आलादा महरै बाथ्रा बुंथिबाय। बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिसि ओनसोलाव भिसिडिसिखौ फोजोबस्राङा। सिगाङाव बुंदोंमोन फोजोबस्रांगोन, नाथाय बे समाव बिथाङा फोजोबस्राङा, नाथाय बेवहाय बिसायख'थिसो खुंजागोन एबा बिसायख'थि खुंनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों एबा इलेक्टेड मेम्बार खालामगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। सिगांनि रावजों एसे आलादा महर होनानै बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिसायख'थिसो खुंनाय जागोन एबा बे समाव रायजो राजाफोरजों सायख'जानायसो खालामगोन एबा बे समाव बिसायख'थि खुंनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। थिग बिदिनो हिमन्त बिश्व शर्मानि रावा एफा सोलायनानै बिथाङा आलादा महर होदों। सिगाङाव बिथाङा बिसायख'थि फोसावदिङाव बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव जे भिसिडिसि राजखौ फोजोबस्रांगोन, नाथाय दा सोलायनानै बिथांनि रावा आलादा जाबाय। बे समाव बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिसायख'थिसो खुंनाय जागोन एबा 125थि संबिजिरारि सोदांनायनि गेजेरजों बे समाव नैबे भिसिडिसि लेभेलाव बे समाव बिसायख'थि खुंनायनि राहाखौ खालामगोन होननानै बाथ्रा बुंदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। আপুনি ভিচিডিচিৰ কথাটো আপুনি এটা বিৰোধিতা কৰি আছে, ভিচিডিচিৰ বিকল্প কি হ'ব? চক, ভিচিডিচিৰ বিকল্প হ'ল যে ভিচিডিচিৰ ইলেকশ্যন হ'ব লাগে। যদি ভিচিডিচিটো ইলেকশ্যন নহয়, আমি কোনোবাই যদি বনাই দিওঁ, তেতিয়াহ'লে এইটো ভিচিডিচিয়ে ৰাইজৰ মতে কাম কৰিব নোৱাৰে। অসমত যেনেকৈ পঞ্চায়তৰ ইলেকশ্যন হয়, তেতিয়া 5 বছৰ মূৰে মূৰে ইলেকশ্যন হ'ব, মানুহে বেয়া কাম কৰিব, ভয় কৰিব। সেইকাৰণে বৰ্তমান যেনেকৈ ভিচিডিচি চলি আছে, এই ব্যৱস্থাটো ঠিক নহয়। ইলেক্টেড হ'লে তেতিয়া ৰাইজৰ কথা শুনিব লাগিব আৰু ৰাইজে সুবিধা পাব। এতিয়া কোন ভিচিডিচি আমাৰ লগতে লিষ্ট নাথাকে, গমেই নাপাওঁ। পিছত শুনো ইয়াত আহিলে যে আমাক ভিচিডিচিয়ে অৰুণোদয় নিদিলে। অৰুণোদয়টো আমাৰ আঁচনি, এটা দিয়া নিদিয়াৰ মালিক ভিচিডিচি কেনেকৈ হ'ব পাৰে? গতিকে এই ব্যৱস্থাটো বিটিআৰত পৰিৱৰ্তন হ'ব লাগে আৰু ইয়ে বিটিআৰত দুৰ্নীতিৰ মূল। এই ব্যৱস্থাটো কাৰণ ইএম সকলেও নাজানে,
MCLও নাজানে, চিফেও নাজানে, তলত যিমান গণ্ডগোল কৰি থাকে VCDCৰ পৰাই হৈ থাকে। মোৰ মতেদি হ'ব লাগে আৰু এই কথাখিনি আমি BTRত আলোচনা কৰি আছোঁ আৰু 125তম সংবিধান সংশোধনী আমি VCDC ইলেক্টেড হোৱাৰ প্ৰভিজনো আমি ৰাখিছোঁ, ব্যৱস্থাটো যাতে পৰিৱৰ্তন হয়। যেনেকৈ এতিয়া কাউন্সিলৰ ইলেকশ্যন হ'ব, VCDCৰো ইলেকশ্যন হ'ব।